दिवालीनि लाइफां गायबाय नै जोंहा थालिर बिफां सोरबा सोरबा लाइफां होनो ना थालिर बिफांसो होनो गायबाय ओमफ्राय नै ओरैथिंजायबो गायबाय आरोना मोनब्रै होआसै जोङो मोनब्रै खालामनो होननानै दानदोंमोन गनखौ ओमफ्राय दा मोनथामल' होबाय आरोना थालिराबो फिसा नालाय ओमफ्राय दा मोनब्रै होआसै मोनथामखौनो समायसिनसिगोन बायदि मोननानैहाय मोनथामखौनो दोबाय आरोना नै मालाय आब'मोना जि मोजां साजायबाय नै थाखो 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 थाखोसे थाखोनै थाखोथाम थाखोब्रै थाखोबा सय थाखो होनदो जि मोजां गोसो होनानै साजायनाय बायदि मोनखाबाय आङो आयै जि मोजांहाय जि मोजां साजायदों बहा नुनाय आंथ' बिदि डिजाइनखौ नुथाराखैमोनहाय लाय नै न'आबो आब'मोना जि मोजां बानायखादों जोंनिखौ समाया मोनलायबाय परमजित समायगोन समायनायालाय दाहाय साजायबा जोंनिखौबो जि मोजां नुदों दाहाय आरो फैफिनबावगोन आं बिसिनाव बेरायनो ओमफ्राय लोगोफोर माने बै न'खरसे आब'निखौ नुनानैहाय जोंहाबो बेबायदि बानायफिनदेरबाय आरोना मोनथाम बानायफिनदेरबाय नै गासै 6था जाबाय आरोना औवानि मोनथाम ओमफ्राय नैबे थालिर लाइखंनि मोनथाम आरोना बेबायदि जाबाय ओमफ्राय नै ओरैनिखौ नै ओरैनाबो बेबायदिनो जाफिनबाय आरो बेनिखौबो मोनथाम खालामदेरनानै होफिनबाय नै लोगोफोर हेल' एभरिवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव फरायफिननाय थाबाय लोगोसेनो बयनिसिमबो हेपि दिवाली लोगोफोर नै आं हेपि दिवालीनि थाखाय एसे देलायबाय आरोना देलाय मांग्रिग्रि नुबाय गावखौनो गाव बिराद देलायसोनाय मोनबाय आरोना लोगोफोर नै ओरैबो गोजा गुफुर आसान गानदों लोगोफोर सिन्दुर लाबाय गोजा फोथा लाबाय लिपस्टिक फोनबाय सना गानबाय माला गानबाय आरो दिनैनि ड्रेसा येल्ल' जानानै दं आरोना लोगोफोर बियो जाहैबाय दिवालीनि मानो होनब्ला आं येल्ल' कालार गाननो लुगैनानैनो माने दाखालि आङो दिवालीनि थाखाय बे ड्रेसखौ लाबोनाय जाबाय आरो नोंथांमोना माबायदि नुदों खोन्थाहरदो एकदम दाम खमनिसो आरोना लोगोफोर झुमखा आरो आगरा माने आगरखौ किउट नुनानैहाय लाबोनाय जादों आरोना ओमफ्राय बे गस्ला आरो दख'ना मिलायनाय नुखायाखै नोंथांमोनाबो माने बे गस्लाया बेलेग दख'नानिसोमोन आरोना ओमफ्राय बे दख'नानाथ' माने ब्लाउस गैखायाखा नोंथांमोनाबो मिथिखायोखा ओमफ्राय दिनैनि आंनि भिडिअखौ नोंथांमोना स्किप खालामनाङा जोबजासिम नायलां आरोना ओमफ्राय ब्लगार नोंथांमोनाबोथ' बयबो दिनैनि ब्लगखौ लादों जानांगौ मानो लाया जानो ओमफ्राय नोंथांमोना नुनो हागोन आंनि ब्लगखौ आरोना दिनैनिया माबायदि जागोन मालायफोरा एकदम हाइ फाइ मालाय गोसो बायदि साजायदों ओमफ्राय जोंनि डेक'रेसना माने सिम्पोल आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलां अब्ला नुनो मोनगोन दा माने रेडि जाबाय आरोना आंबोथ' रेडि जाखाबाय ओमफ्राय दा आं बाथि सावनायनि रेडि खालामसिगोन नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय आरोना आं मोनसेनि उनाव मोनसे शेयार खालामनो नाजागोन थुदो बिदिब्ला होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर नै आंना बाथिया आं दहायनो माने बेखौ सुनानै रेडि खालामनानै दोनखादों माने बेवहाय फिसा गेदेर दंखायो आरोना माने साफा सुनानै बेबायदि खुग्लुब दोनदों आरोना आङो ओमफ्राय नैबेयाव खुन्दुङाबो रेडि जाखाबाय गिदिर बाथिना गोलावसिन ओमफ्राय फिसा बाथिना गुसुं आरोना नैबे गोलाव नैबे गुसुं आरो दा नोंथांमोना नायलांबाय थादो आं बे बाथिखौ रेडि खालामसै आरोना बोरै साजायगोन बबेयाव साजायगोन नोंथांमोना नुनो मोनगोन आरोना ओमफ्राय नैबेवहाय फिसालानि बमा गोजा आरोना बेवहाय बमाखौलाय आरो मा नायबावनो आरोना नै खिथालायबाय थाला आङो लोगोफोर सेवलाय मालाय बाबाय आरोना आङो दहायबो फोरानदों आरो सुफिनदों बेखिनि माने 6था रोखोमनि दङ आरोना बेवहाय फुलजारि दं ओमफ्राय एटम बम दं टिकटक दं ओमफ्राय आसि बम दं मा होनो नामफोरखौ मिथिलाय लांला ओमफ्राय नैबे आंनि फिसाजोनि बाथि आरोना बेखौ मालाय साजायगोननो दा बिदा बिनानाव साजायगासिनो दं आरोना रंगलिजों नोंथांमोननो खिथानि आं र' नायदो लोगोफोर नै दिवालीनि थाखाय बाबाजों मामिजों बेबायदि आखिदों आरोना नै ओमफ्राय नै बेवहायबो दङ बेवहाय बाथि सावगोन दाहाय दरखंआव बेबायदि साजायदों आरोना बिदा बिनानाव सानैजों फोरों मामि
लाइट होआखै दे आं ओंखारनो हागोन नै साजायगासिनो दङ आरो बेखौ मैया बायनानै लाबोखाबाय जोङो ओमफ्राय दिनै साजायबाय आरोना कालारखौ रेडिमेडखासो आरोना थख' जायो आरोना रेडिमेडजों बिसोर रोंस्लाबा नालाय गथ'फ्रा दे बानाय दा नै बाथि आंना रेडि जाजोब्बाय आरोना लोगोफोर नै आरो दंबावोसो माने जायगा थोयैखाय आङो बेलेगाव एक्सट्रा दोनथ'दों ओमफ्राय दा आङो बेवहाय माने थाव होना लानोसै आरोना फुरा दा माने आङो थावखौ होखांजोब्बाय लोगोफोर नै गासिबो लोगोफोर नै दा आङो बेखिनि सावनानै लाबाय आरोना ओमफ्राय दा आङो बेखौ लागायहैदेरबावनोसै बैयावहाय दा आं लांनि हेपि दिवाली बयनिसिमबो हेपि दिवाली चलो चलो लामायाव फैनोसै जोंहा लामायाव Normal, doon sa layo, sa ko din pala ma. Naman ni Bon, hindi. Ito nga ni Pipse. Ano ko lang din, tadi bibig. Naman sa ko. Ano ko lang. Này sasayaw saubay ni जोंना लोगोफोर दा सावखांबाय आरोना आङो बेबायदि होबाय माबायदि नुखो नोंथांमोना नै जोंना बेबायदि माने ओरै साजायलायनाय गैया आरोना दा सिम्पोल साजायबाय आरो जोंना नै ओरै फारसेनिया बेबायदि आरोना एखे जाबाय सेम मोनसे गोलाव ओमफ्राय नै ओरै बेलकनियाव बेबायदि साजायबाय आरोना सिम्पोल साजायबाय ओरैनो वालाव बाथि सावबाय आरोना ओमफ्राय ओरै फारसे नै मामि फिसा आरो फिसाला बानायनाया नै बेबायदि बानायबाय आरोना दरखंआवहाय आङो आलारि बाथि सावना होबाय ओरै मोनसे हरै मोनसे ओमफ्राय नै बेवहायबो आरोना बेयावबो नै बेबायदि साजायदों नालाय आं बाथि लागायनानै होबाय आरो नै लोगोफोर नोंथांमोनाथ' थारैनो नुनो मोनबाय जोंहा माबायदि डेक'रेसन खालामदों जोंहा एकदम ओरैनो सिम्पोल आरोना ओरैनो नैबेयावहाय बेलकनियावहाय ओरैनो साजायबाय बाहेरानियाथ' बाहेराया नोंथांमोनाथ' नुखाबाय ओरैनो सिम्पोल आरोना मालायनि बायदि हाइ फाइ नङा होननानै आं सिगाङावनो बुंखादों लोगोफोर दा थारैनो आङो सावखांबाय आलारि बाथिजों साजायखांबाय ओमफ्राय दा एसे बेरायगोन आरोना नोंथांमोना नायखाबाय थाथिन आरो दा नै जों आब'मोनाव दंफैयो आरोना दसे खाथिखा नालाय बेरायनो फैदों ओमफ्राय नै नोंथांमोना दहायथ' सानाव साजायनायखौ नुखादोंमोन ओमफ्राय नै दा आङो दिन्थिफिनबाय आरोना नै थेलेबलेब जि मोजां साजायदों आरोना गोथावनो नै एकदमखौनो होसिगोन आरो बेवाया सावनो नागिरदों नै जोंना सुटियाव दंफैयो आरोना बेवाया दिवाली मानिनो मोनबाय मालाय नै दे बहाथो बोरो औ गैया माथो ओइस बारा मोजां गोमाखै
गोमानो दे बेवहाय सावदो ओंखायनोथ' आयौ आदाया सावासै थुमखौ सावबाय बेनो ए गाव दे ममबाथि गसरोना बेजों गोमोरो देब्रा माने एथ' गियो दे सावबावदो आरोबाव दे साव दे मिलिना हाथाय साबायनो जानानै हनै उल्थासो होदों उल्थासो होदों बुस्थुखौनो उल्थासो होदों गिदिंबावगोन र' गिदिंबावगोन र' नाथाय गथ'फ्रा मासे खुसि आयु दहाय साननिफ्रायनो बेखौनो हाबाब जेरै मेरै खिथागासिनो सोलाय बख'लाय खालामगासिनो सानगासिनो माखौ सावगोन एकदम दे आब' मोनाव साहा लोंनो फैनाया बमा सावनानैनो सेस आरो दे जेलाव केन्डेल लालायबावो आरो कहाँ गया अरे बम ब्रास बोरो 1 2 3 1 2 3 बोरो माथो salah नहीं होगा निहिराव थांदों खोमालाय दहायनिया हाग्रायाव आब' मोनाव साहा लोंनो फैनाया बमा गावनानैनो सेस आरोना माने लांगोनानिफ्रायनो हाबनो रोङासै दासो हाबफैनो थांगासिनो चलो नै मालाय आब' मोना न'आ नायदो लोगोफोर एकदम नालाय फिसाफ्रा नै ओरै गाखोलांबाय गोजौथिं आरोना ओमफ्राय नै गाहायावनो बहुद दंखायो आरोना बिसिना नैबेनिफ्राय लानानैहाय 1 2 ओरै 2 3 4 5 6 नै बेजों 6 7 ओरै बाथरुम एरि थाबाय आरोना गावहा न' गैजाया मालाय मा जानो लोगोफोर ओमफ्राय दा नै आंहा खाथिनि आब'नाव बेरायफैबाय आरोना दिवालीनि साहा लोंनो लेंहरनायखाय आराम जिरायना थाफैलायबावबाय आरो आंहा दा ओमफ्राय बाथिफोराव माने आङो थाव एरि लुस्रांनानै होबोखाबाय ओमफ्राय बारबो बारसोगासिनो ओमफ्राय दा गोमोरनानै थाबा गैलासो आरोना थाब साहा लोंनानै थांसै नोंथांमोना नुबायना मालाय नै बिल्डिं बानायनो हाबाय सैमाया जोंहालाय माला ओमफ्राय लोगोफोर गोजौनिखौबो खिन्थागोन आङो लासै आरोना साहा लोंखांनानै गोजौआव एसे बेरायहैनोसै ओमफ्राय न'आव थांफिननोसै जा गाइखेरनि साहा ज्रोम लोंनोसै हनै होखावबाय जोंना बिजानैया मेंबाय लोगोफोर नै जा फिसा फिसौ ज' साहा लोंबाय आरोना नै एकदम बाहागो लाजोब्बाय दिवालीनि खुसिनि मेथाइयानो नै गोरारासो नोंनि हिलि सालोंना लोङानो नङा नै बे मोनाखै दानि बेखौनो मोनजाबाय मामि नों साहा लोङो साहा लोंनो जाबाय दे राननांसिगोन नैबे मेथाइ बानायबायमोन बैहा मोनजायासै दाना नों मोनजाबाय ए लोगोफोर दा नै दिवालीनि साहा लोंबाय जोंहा हेपि दिवालीनि साहा ओइ नै आब'आ न' मालिकआ बिसिनाव फैदों आङो नोंथांमोना नुखायो सम बै दानथेंथें आबौ होनबानो
लोगोफोर दा माने जों साहा लोंखांनानै गोजौआव थांसै आरोना गोजौ एसे गोजौनि भिउसखौ नायहैनोसै दिवाली नालाय सोर सोर माबायदि साजायदों थारैनो नोंथांमोनाबो नुनो मोनगोन दा नै जों गाखोलांगासिनो दं आरोना फिसाफोराथ' गोजौआव दंहैजोबो जानांगौ मा ओरैबो दङ नै गोजौना लाइटआ अबेया आब' जेरैबो रुम दं नै जायफोर भारा थानो गोसो थाफैनो हागोन मोजां मोजां दं नै रुमफोरा सोर थायो बेयाव ए नै मालाय फन रायलायगासिनो दङ रुमा गोजौआवबो बिराद मोजां दं आरोना फेमिलि थानो थाखाय आब'नि न'खौ नायस्रांजोब्बाय लोगोफोर एकदम जायफोर भारा थानो गोसो थाफैनो हागोन रुमा मोजां मोजां आरोना थाग थिगनि गोजा नै जोंहासो फिसाजोआ भारा थानो होनबाय नै न'खौ फसायनानैनो आरोना बिराद मोजां बानायबाय मालाय आब'मोना भारानि थाखाय फेसिलिटि दंखाजोबो लोगोफोर नै नायनो हागोन माने गोजौनिफ्राय नोंथांमोना नै माबायदि नुयो दिवालीनि थाखाय सोर सोर माबायदि साजायदों नै नायदो लोगोफोर दा सफैबाय जों न'आव एकदम ज्राव ज्राव अखा हाना होदोंमोन दसेनो आरोना खुनुरुखुम बाथि फोजोंहोनो हाबाय बा फोजोंनो मोनबाय बेनो जथेस्थ' नङा होमबा आरो फोजोंनाय टाइमाव आरो होनो मोनामोनब्ला आरो गोसोखौ बोरैबा मोनबावगौमोन दा थारैनो फोजोंनोबो हाबाय ओमफ्राय अखायाबो हाबाय आरोना दा थाइफ्रिगासिनो दं अखाया सिजाबोलिजों खारनाया जि खारबोबाय जों आथुर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्टआव खिन्थाहरदो अब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नाय जासिगोन नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय बाय बाय ओमफ्राय आङो बमा गावनाय एरिनाय बारा मोजाङै भिडिअ लानो हायासै मानो होनब्ला बहुद खामानि थायो नालाय ओमफ्राय गावनायालाय आङो बमा मोनसेबो गावनाय जायासै माने फिसाफोरसो गावदों आरोना नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय बाय बाय लोगोफोर बयनिसिमबो हेपि दिवाली गुड नाइट बाय बाय